बिथांमोनाव जे सावनो जथेस्थ' थावानो गैबावला बायनो हानाय बादि। खामनाय आरो सावग्लुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। इलेकसन बा बिसायख'थि जोबनायनि उनावबो सराइबिलाव इउपिपिएल अफिसखौ सोरबा सोरबा सावलांदों होननानै बिथांमोना फोरमायदों। थारैनो मा मार आरो मा मा माखासे एभिडेन्स बा प्रुफ बिथांमोना होदों, भिडिअनि गेजेरजों जों नायनानै लानि फै। आरो इलेकसन जोबखांनायनि उनावबो नैबे जाथाया माब्रै जानांगौ बा माब्रै जादों जानांगौ, नैबेखौहाय नायनानै लानि। नैबे जाहैबाय जोंनि सराइबिल ब्लक इउपिपिएलनि मावख'। दा बे थांनाय हरल' नङा, आगोलबो इलेकसन सोलिबोबाय थानायाव जोंनि मोननै स्टेरिं गसाइगाव टाउननि गेजेराव, मोनसेया जाबाय तिनालि स्टेसननि खाथि, बाहाय सावबाय बिथांमोना। बेनिफ्राय जाहैबाय नैबे जोंनि नर्थ इस्ट गेटवे इन्टारस्टेट बास टार्मिनास, माने बेखौ बङाइगाव बास स्टेन्ड होनना बुङो, बाहायबो खालामबाय। दा मा गोसोखांबावखो बिथांमोनहा, हयथ' नैबे इलेकसन जोबखानानैसो बेजों ना भट बारायगोन ना सोरबा गिगोन ना मागोन, बे माने आथंखिथ' खालामनाय, माने पाब्लिकखौ रायजोखौ बेबादिखौ दिनैल' नङा, थांनाय 17 बोसोरनि सरखारावबो आरो 22 बोसोरावबो नै जाबावबायसो। बिथांमोना नुदों जे बिथांमोनाव ओरैबायदिसो जों भट खालामदों, बिथांमोनाव जे सावनो जथेस्थ' थावानो गैबावला बायनो हानाय बादि। हयथ' बिथांमोननो 2-3 हाजार हरदोंमोन, लोङै लोङै बारा लोंफ्लांबाय, पकेटआव हयथ' 100-200ल' बासिहैबाय, पेट्रलखौ माने आधा लिटारल' जाबाय। माने बेबायदि क्राइम खालामनायावबो करापसन खालामनाय बेबायदि सर'। दा बेखौ आगोलबो खालामदों। जोंनि सुबुं सम्पदमोनखौ बिथांमोना बे 80 थाखा 100 थाखानि गुलिजों, जायनाखि हारिनि थाखाय खौथि खौथि भेलु गोनां सुबुं सम्पद नस्थ' खालामबोबाय। आरो बोरैब्ला माने समस्थियाव सासे मानसिखौ जिउ साजा होनानै बा बुनानै सारा समस्थि मोनसेखौ गिहोनाय, बेखौ मावबोबाय बिथांमोना। आरो मा खालामबावबाय, जेराव खामानि जेबो मावालासिनो बिल लानाय, बेखौबो मावबोबाय। माने खम दामावनो मारै मानसिफोरखौ सिगिनो हायो। मैयानाबो थिग बेबायदिनो आधा लिटारसो पेट्रल लुनानै बे अफिसखौ सावलांबाय। आरो बेहायथ' गिनांगौ खोथा, बाहाय अलरेडि जोंहा सानै मानसि फंबायमोनहा उन्दुनानै थादोंमोन, केयार टेकार फंबायमोनहा। बियो जुदि खामफायोमोनबा, नङा होमबा, जोंनि मानसियानो हयथ' खामफागौमोन। टारगेटआ जाबाय सम्पति नस्थ' खालामनाय, जिउखौबो मोनसे थ्रेटनिं होनाय बायदि जादों। बियो जोबोद लाजिनांथाव आरो आं बेखौ गोख्रों रावजों सोंखारियो। आरो पुलिस बिफानखौबो जाहाथे बेहाय 24 घन्टानि गेजेराव स्ट्रिक्ट एक्सन लानानै जायनाखि बेहाय इनभल्भ बेखौ आयेन बादि साजा होयो। आरो जोंनाव एथ' मोजां इलेकसन जालांबाय, जोबलांबाय, बाहायबो बेबायदि खालामनाया लाजिथावथाव। भटआव हयथ' देरहागोन, सोरबा जेनगोन, नङा होमबा, बे थाखायो। बेफोरखौ लानानै समाजाव जे गुबुंले गावबा गाव मोनसे डमिनेटिं, दाबो बिदिखौ गाराब्ला माब्ला थिग जागोन समाजालाय? बे थिग जायाखै। ओंखायनो आं जिल्ला इउपिपिएल गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि जानानै बेखौ गोख्रों रावै सोंखारिदों। लोगोसे पुलिस बिफानखौ जाहाथे बेखौ नागिरनायाव जायनाखि दसिखौ नागिरनानै आयेन बादियै गोख्रों साजा होयो, बेखौ आं बुंनो सानदों। थुलुंगायाथ' जोंहा गुबुन गुबुन पार्टिका जायनाखि अपजिसन बे खालामगोन, मोननै मोनथाम पार्टि थाबाय, आं बुंला। खिन्थु जायनाखि लकेल गोरा बेस गोनां बिसोर मावगोन ना, बाहेरानि सोरबा गुलुं गुरुं मानसिया मावनाय नङा। जायनाखि बेबायदि खालामग्रानि आखुनि, नङा होमबा, माने खि जाग्रा सैमाया खि जाखायो, बे खि जाग्राया बे जायो आरोखि। थ' बेबादि टाइपनि रायजोफ्राबो हयथ' मोनथिबाय बेबादि रोखोमनि मावग्रा मानसिफ्रा सोर दं, बेबादियानो मावदों। आरो सोरनाबा सोरनाबा पलिसि मेकिं बडि मानसि दं, बिथांमोननि पलिसिया दि बिदि सिगिनाय, आगोलनिफ्रायनो बिदि माबा साब स्टेरिं कमिटि सावनाय, नङा होमबा, 17-22 बोसोराव बेबादि आखुनि जे सोर सावनो नागिरदों, बे 17 बोसोराव सोर साब स्टेरिं कमिटि सावनायल' आरोखि। अर सलाय खाथि गंसेजों बोरै सिगिनो हायो होननाय, माने खम दामाव माने बुरजा खामानि मावनाय, बे आरो आयेननि राहा लानायखायनो जोङो गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय असि बिथांनो एफआइआर होबाय। एसडिपिअ बिथाङा जोंहा इनभेस्टिगेट खालामफैदों, खालामगासिनो दं। बेखौ थाबैनो आयेनगत' साजा लानाय नांगोन। मानो होनबा 9थासोआवनो बिथांमोना जमा जमि बिदि नुदोंमोन आरोखि, बेरेखा दोलोनि। आरो बेरेखा दोलोनि जायनाखि गारि लानानै गिदिंबाय थादों, जोंनिनो लकेल दोलो रिजिनेल दोलोनि बिथांमोना दङ बेहायनो, बेहाय सन्देहआ बांसिन जादों। 9थानिफ्राय 10था बाहाय ना हटेल दङ ना माबा दङ, माने अबजार्भ खालामबाय थादों मानसिया माब्ला एरायो बा माबायो, बेखौ नायबाय थादों। माने बेवहाय जानायाथ' माने जों बाव उन्दुगासिनो दंमोन, जोंथ' जेबो मिथिया। माने बिसोर सावनो थांनाया मथा मथि 1:40फोर जाबायमोन खोमा। ओमफ्राय बे जानायावहाय माने अराथ' ब्लाव ब्लाव जोंबाय। ओमफ्राय जोङो खेल मोनबाय, मानो अथ' गरम जाखो, जों बेबायदि सानबाय, बेबायदि गरम जाफेरामोन खुनु दिनबो। ओमफ्राय जों सिखारना नायबा अरा ब्लाव ब्लाव जोंनानै दङ। जों हाखु दाखु सिखारबाय, सिखारनानै हरै बाहेराजों नायलाबायबाय, मानसि रावबो गैला। बिनिफ्राय जों बिनिफ्राय पाइपखौ लाना थांनानै हाखु दाखु मेचिन सालायनायखौ जों बन्द' खालामनानैहाय जोङो आरो दसे ओरै गिदिंलाबायनानै जों आरो मानसि रावबो गैलानो गिनानै जों बै पेट्रल पाम्पआवहाय खारना थांनानैहाय जिरायनानै जों मानसिफोरनो सारमोननो फन हरलाजोब्बाय। ओमफ्राय नोंसोर बावनो थाथ', जों थांगासिनो दं, सिन्था खालामनाङा। ओमफ्राय पुलिस फैबाय दसे उनाव, 3:40 बेफोरबायदि जाबायमोन। ओमफ्राय पुलिस फैनानै नायना थांबाय, दे गाबोन फैफिनगोन जोङो बेबायदि होनदोंमोन पुलिसफोरा। ओमफ्राय दा फैगोन ना मागोन बेखौ जों बुंनोबो रोंला। सोर खालामदों नुवाखैना? मानसिफोरखौथ' जों रावखौबो सिनायामोन, नुवाखै। माने बेजों आदा मारिबाय थानायखौ बयबो नुदों आरोना। बाव सेंग्राफोरबो ओंखाम जाखादोंमोन, जानानै बिसोरो ओंखारलांदोंमोन आरोना।